बबेनिफ्राय नों कुसुगु स्टेमफोरनि नोंहा मा जादों पेरालाइसिस जादों ओमफ्राय बबे पेरालाइसिस बे बेराफारसे गासैबो दे जोंनि थाखाय बेनोसै बे सियार लाबोनाय सियार गंसे लाबोनाय दे नों जिराय दे जों नोंनि थाखाय बिग्रोगोन नोंसोर बेमारनि थाखायबो दा बिनाय जागोन दे आर'ज खालामगोन जों हिलिं खालामा आर'ज दे नों आंनि उनाव बुंफा दे सोर दं हानजाफ्राबो नोंसोरबो बुंफा दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन अ जिसु नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला दानो बेखौ थाबाय होनो हागौ बेनि लावथिफोरखौ गोजान खालामनानै नों बिनि आखाइजों बिनि आथिंजों थाबाय होदो हालेलुया हालेलुया नों थाबायनाय आखाइखौ दिखां दे हगारनाय दे थाबाय दे आखाइखौ दे फ्रै चालि दे जिसु आथिं गोबारै जिसुनि मुङै दे जिसुनि मुङै दे हालेलुया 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 आखाइखौ दिखां आखाइ दे फ्रै चलो हालेलुया दे आखाइखौ खालाम हालेलुया जिसुनि मुङै थाबाय Hallelujah, hallelujah, hallelujah.
नोंना मा जादों हा माने आथिं फारसे आखाइ फारसे आथिं फारसेया मा जादों नोंहा बे आगोलाव गोरलैयावनो सुथि थुनानै माबा जाना थाबाय आच्छा दा मैया खोन्थाहरनाया नैबे आखायाबो हाया मानो मोना आरो ओमफ्राय आथिङा गोदैया बुख्रुबलांबाय बे बेसे गिदिराव बे ओरैनो 1.5 मासल' जादोंमोन बेयावनो सुदोंमोन 1.5 मासाव बेनो आथिं सुनाय बे आथिङा सुंलांबाय फुंलांबाय दा आखायाबो सुंलांबाय आखाइथ' सुवाखै जेनेबा जर गैया रोदाया जर गैला माने ओरैनो एक साइडनि सुनाय जादों नालाय नैबेलाय बे आथिं फारसेल' नों हान्थु खरायनो हागोन हाया हायो हान्थु खरायनाय देनै हान्थु खराय दे आंनि थाखाय बिगोन दे हान्थु खराय दे बुं दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सेन्टारनि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन अ जिसु नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला बे गथ'खौ दानो थाबायहोनो हागौ बिनि आथिं आखाइखौ नों बोलो होदो नों गोख्रों खालामदो हालेलुया हालेलुया आथिं गाजोबनो हायो ना गाजोबनो हाया गाजोबनो हाया गोदैया सायो थावा सेसन बेखौ नांगौ थावा लाबोदों ना थाव गैया थावखौ खोन्थाहराखै थावखौ खोन्थाहराखै थाव लांनानै लाबाय थानांगोन बैयाव दालिफोरखौ बैयाव मोनगोन थावखौ लाना फैदों माबायदि दखानाव थाव लानानै दोनफैदो थाव जानानै थाब्ला बुरि जाना बे सिंनि